Hat, Bok, आं नोंनि बिखेसो मिन्थिगौ मा जादों बेनो जायासैना हेलो फ्रेंड्स नोंथांमोनखौ मोनसे ब्लगिं भिडिअ लानानै फैबावलायबाय आसा खालामदों गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं आंनाव ब्लगिंआ दिनैना डाबिंनिनो बाव आंना शर्ट मुभिया दासिमबो जोबाखै बिराद माने बारा गोबावबो लानो हाया दसेल' लायो माने दिनैबो लाफैबावबाय दा जों लागासिनो आरो लाबावगोन स्टार्ट खालामबाय दिनैबो दसेल' लागोन माने बेलासियाव एसे खामानि दं बेखायनो जों दसेल' लानानै फोजोबगोन आरो नेक्स्ट डेआव लाफिनसै गाबोन समफोर सोलाबबा स' नायलांबाय थादो लोगो आदसा मिथिंगा नोंनि जिनाखि डकुमेन्टसफोर जोङो बेखौ आदसा मिथिंगा नोंनि जिनाखि डकुमेन्टसफोर जोङो बेखौ नायनानै मिथिना मोनबाय आरो नोंखौ जोङो सेलिब्रेट खालामबाय Muria जाबाय दा ने आरो नोंखौ जोङो सेलिब्रेट खालामबाय आसा खालामो नोंथाङा जोंनि बै समाव नों आंनो गोजोन लामाखौ खोन्थाना होआमोनब्ला आंखौ बुजायामोनब्ला दिनै आं बे थांखिसिम सफैनाय नङामोन बाजै जोंना दा दाबिंआ सोलिगासिनो दिनैखिनिया जोबथ'बाय जों लाथ'ला जोंहा माने एसे बल खेला मिथिंगा जोंना रंगिनाखौ लांफादो नै गारि नार्जारि सार बिथाङा फैगोन जोंनि एरियायाव खैला मैला लन्थिबारियाव जों बेखौ नायगोन नालाय जों बेखौनो दिनै दाबिंखौ दसेल' होबाय जोंना दामि होग्रा ब्रादारा बेनो जोंना गोरोमदावहां नार्जारि ने बसुमतारी औ बेनो जोंना दाबिंबो लायो मिउजिकबो होयो आरो सोरबा सल' रेकर्डिं खालामनोबो गोसोबा खालामनो हागोन आरो सोरबा सर्ट मुभि गोदानै दिहुननोबा ल' बाजेटावबा बेखौ लोगो हमनो हागोन बिथाङा माने फार्स्ट माने स्टुडिअ खुलिदों न'आवनो खालामना हरजोबो एबा साननैसो लायथ'बाबो हायो नोंहा खोन्थाहरदो बबे जायगानि एसे बिटिनि सालबारि बिटिनि ने बायबानो मोनखागोन दा बिथाङा बरिया मिउजिक होयो लोगो हमफैनो हागोन बिथांनाबो इउटुब चेनेल दं मोनसे आं बेनिखौ लिंकआव होना होगोन कन्टेक्टफोर नांगौबा आं कन्टेक्टखौबो होना होगोन बिहरबानो जाबाय एसएमएसफोर खालामनानै बेखिनियानो जोंना दिनैनि ब्लगा बेयावनो फोजोबबाय बाय बाय गोजौ थाना जोनाय थाहैबायरा गोजौ थांखाबाय बे नङा जिरायबाय